गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आङो धन्यबाद जासिग्रोबाय आरो गोदान बोसोरनि गोसो जासिग्रोबाय। जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि उसुखौ जों देग्लायहाय 80 जों पालन खालामनो नागिरदों। बिनि सिगां जोंहा गोबां मोनसे बन्द' जानानै थादोंमोन। मानो होनोब्ला जों थांनाय 19 जिहेतु कभिड-19 पेन्डेमिक सोमजिदोंमोन, जों बिनि उनावहाय जोङो बे टुर्नामेन्टखौ जों माबानो हायाखैमोन, गेलेहोनो हायाखैमोन। गतिके जोंनि गेजेराव गोबां जुजिनाया जाबोआखै नङा। खिन्थु देग्लायहाय 2023 जानुवारिनि नैबे गोदान बोसोरावहाय जोंहा उदालगुरिनिफ्राय मानगोनां जेकब बसुमतारी बिथाङा गावनि माबाजों क्षमताजों बे ओनसोलनि सोरनिफ्रायबा मदद लानानै देग्लायहाय बियो अर्गानाइज खालामफिनदों टुर्नामेन्टखौ सालायनो थाखाय। आं सिगाङावनो बिथांखौ आं जोबोद धन्यबाद जासिगोरनाय थाबाय। मानो होनोब्ला जों दिनैहाय जोंनि उसुखौहाय जोङो ओरैबायदि खेल जों जिहेतु दा अलिम्पिक एस'सिएशनाव उसुआ मोनसे पार्ट, बेनिखायनो जोङो गथ'फोरखौ जुदि मोजां खेलुवै खालामहरनोब्ला निस्सय जोंनि लकेल ओनसोलनि गार्जेनफोरनि सापर्टखौ जोंनो नांगोन। नङाब्ला जोङो मालाबाबो जोंनि गथ'फोरखौ जों गोजानाव दैथायहरनो हानाय जों गोहो जानाय नङा। मानो होनोबा बे उसुजोंनो गोबां जोंनि गथ'फ्रा साख्रि मोनबाय, सोरबा अनेक डिपार्टमेन्टआवनो पुलिस हक बा मिलिटारि हक बा सिभिल सार्भिस हायनो गोबां बेफोरबायदियाव जोंनि गथ'फ्रा गेलेगिरि मोजां मेडेल सार्टिफिकेट लानानै नेसनेल प्लेयार सोरबा इन्टारनेसनेल प्लेयार गोबाङानो साख्रि मोनसै दिनै बेफोरबायदि माबाजों। गभर्नमेन्टआबो सापर्ट खालामबाय। जोंनि स्पर्ट्सखौ बुंनो थाङोब्ला जिखुनु स्पर्ट्स नट अनलि उसु, फुटबलानो होन टाइगान्ड'आनो होन गोबां दं जोंनि बिटिसि ओनसोलाव, खिन्थु जोंनो स्कपखौ जोङो मोननो नागिरा। बेनिखायनो जों मोनसे सिद्धान्त लादों, जिहेतु बिटिसिआ जोंनाव गोग्गोम मैखोम गेलेगिरि दंखायोब्ला गथ' हिन्जावसा बा हौवासा गथ'फ्रा, बेनिखायनो जों अलिम्पिकआव फ्रिलि गेलेनो नेसनेलाव जोङो बड'लेण्ड एक्सट्रायै जों एस'सिएसन अलिम्पिक एस'सिएसन बानायनो जों सेस्था खालामगासिनो दं। दाथ' जोंनि गथ'फ्रा इन्डिपेन्डेन्टलि जों नेसनेलाव गेलेहैनो हायो बा बहाबा इन्टारनेसनेलाव गेलेहैनाय बे रोखोमनि जों सेस्था खालामगासिनो दं। आरो फैबाय थानाय समाव लाइमोनफोरनिसिम माबायदि गेलेनायनि सायाव सोलोंथाइनि सायाव माबायदि मेसेज हरनो सानो? आं एसे सिगांबो बुंखाबाय बा मेसेजआ बेनो, जाहाथे जे देग्लाय उदालगुरियाव टुर्नामेन्टखौ फाथिदों बा नेक्स्ट इयारावहाय जोङो बाक्सा बा चिरां बा क'क्राझाराव बे रोखोमनो फाथिगोन, जाहाथे इयुन जोंनि जेनेरेसन गथ'फ्रा बेबायदि मोजां स्कप टुर्नामेन्ट फाथियोब्ला जाहाथे गावसोरनि खेलखौ मोजाङै देखायलांनो हायो आसा खालामो आङो। गथ'फ्रा निस्सय गावनि खेलखौ प्रदर्शनखौ मोजाङै देखायगोन, जाहाथे बड'लेण्डनि बाहेरायावबो गेलेहैनो हायो, नेसनेल बा इन्टारनेसनेल। जेरैहाय जोंना सासे इन्टारनेसनेल सार्टिफिकेट बा इन्टारनेसनेल प्लेयार जाबाय, जायखौ बुंदों सांमा ब्रह्म। बिफाया आंजों दङ राकेश ब्रह्म। बिथाङा जे बोरै माने खालामदों आंसो बुजिगौ आरो बिथाङा जे बबेसिम सहैदों। मानो होनोबा आं नैबे खोथाखौ एसे फोरमायनो लुगैदों नोंथांमोननि चेनेलनि जुगै। जोंनि गथ'फ्रा गेलेगिरिया ओरैबायदि मोजां स्किल गथ'फोर दङ, खिन्थु बे गथ'आ न'खराव गैजानो माने फाइनान्सियेलि ओरैबायदि प्रब्लेम जायो। बे गथ'आ दिनै उदालगुरिनिफ्राय क'क्राझाराव थांनो प्रब्लेम जायो, क'क्राझारनिफ्राय गुवाहाटियाव फैनो प्रब्लेम जायो, स्टेट गेलेनो हक माबा गेलेनो फाइनान्सियेलि ओरैबायदि प्रब्लेम जायो। बे गथ'फोरखौ जों एसे खायदा खालाम थालि बुलि खालामनानै खांलायलायनानै जों हरनांगौ बायद'था जायो। ओंखायनो आं एपिल खालामनो लुबैदों, जाहाथे जोंहा गभर्नमेन्ट दंखायो बिटिसि, बे गभर्नमेन्टनिफ्राय जाहाथे जोङो इयारलि बाजेट मोनसे उसुआबो जेरखम दस्रा स्पर्ट्सफ्रा मोनो, जेरखम फुटबल एस'सिएसनफ्रा मोनो, थिग जोंबो उसुआ जुदि इयारलि मोनसे बाजेट जुदि जोंनि मावफुं सोद्रोमा बिटिसिनि स्पर्ट्स बिथांनिसिम आं मोनसे खावलायनो लुबैदों, जाहाथे जोंनि उसुनोबो बे रोखोम मोनसे बाजेट हमनानै होयो इयारलि, जाहाथे जोंनि गथ'फोरखौ जों बेखिनि बाजेटजों जोङो साफिसियेन्ट जों फोरोंहरनो हायो बा माबा मोनसे हेल्प खालामनो हायो। दिनैनि दिनावथ' आसा खालामो फाइनान्सियेल जुदि साउन्डआ मोजां नङाबाथ' जों बिराद बेक्तिगत भाबै प्रब्लेम फेस जानांगौ जायो। आं अनुरद खालामो जाहाथे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों बे रोखोम अनसुंथाइखौ जोंनोबो होयो मोनसे बाजेट हमनानै उसु एस'सिएसन।